kami ini बेसेननाङै मावबादा फोरोंथाय दा 2-3 जुलाइनिफ्राय जागायनानै दिनै 2 जुलाइ बे फोजोबनाय हाबाफारिखौ दैदेननाय आंगोनां सिबियारिफोर आफादनि गाहाय नेहाथारि लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि लोगोसे मनपुर इउनिट एबसुनि मानगोनां आफादगिरि लोगोसे गाहाय नेहाथारि गुदि बर' फरायसालिनि एसएमसिनि मानगोनां आफादगिरिफोर लोगोसे 2 नं मनपुर गामि मानगोनां आफादगिरि लोगोसे बे गामिनिनो गुनि गियानि रायजो राजा लोगोसे 2 नं मनपुर गामिनिनो लोगोसे मासबाव कसारि बे गंनै गामिनिफ्राय सोलोंथाइ लानो फैनाय उन्दै अनजालु फरायसाफोर लोगोसे बे फरायसालियावनो फोरोंगिरि महरै थिसनजानाय आफादनि फरायनाय लिरनाय फोरोंबाय थानाय मानगोनां फोरोंगिरि फंबाय लोगोसे उन्दै गथ'फोरनि फरायसाफोरनि गारजेन बिथांमोन बे दिनैनि बा बेसेन नाङै मावबादा फोरोंथाय बेखौ मानि थाखाय मा ओंथियाव लानाय जादों बेखौ सुंद'यै फोरमायनो थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय लेखायै 2019 मायथाइनिफ्रायनो बे बेसेन नाङै मावबादा फोरोंथाय बेखौ जागायबोदोंमोन। गिबियाव जोङो हाइ सेक्सनखौ लाबोदोंमोन। दा फैयै देग्लाय बा थांनाय 2022 मायथाइनिफ्राय देग्लाय 2022 बेवहाय जोङो एलपि बा गुदि फरायसालिनिफ्रायनो सोलोंथाइखौ नांगौ हिसाबै बा गुदि फरायसालियावनो जुदि मोजां फरायनाय जायाब्ला बा सोलोंथाइखौ मोनाब्ला फरायसाफ्रा गोजौ लेभेलाव मोजां जाहैनाय नङा। बेखौ नोजोर बोनानैनो देग्लायबो सिबियारिफोरा दुलाराय बर' फरायसा आफादा 12 फरायसालिफोराव नैबे बेसेन नाङै मावबादा फोरोंथायखौ लानाय जादोंमोन। थांखि नोजोरा बेनो बुहुमाव जुदि बर'खौ गेरेमसा महर होनोब्ला जोंनो गोग्गो सोलोंथाइखौ नांग्रोगोन। गोग्गो सोलोंथाइ गैयाब्ला जोङो समाज दानायाव मोजां जाया। ओंखायनो जोङो सोलोंथाइखौनो गुदि बिथा खालामनानै
नैबे जुलाइ दानाव गरम बन्द हिसाबै फरायसाफोरा माने फरायनायनिफ्राय एसे जानगाराव थानो नागिरो, बिमा बिफाफोरखौबो एसे खस्थ' होनो नागिरो, गेलेलाबायनानै थायो। बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो गथ'फोरा जाहाथे सोलोंथाइजोंनो बा बिजाबजोंनो फरायहोगोन हिसाबै थाखाबाय थाथों, बेखौ नोजोर लानानै जों गथ'फोरखौ फोरोङो, बे हाबाफारिखौ लादों। जोङो गुन गोनां सोलोंथाइ हिसाबै 2006 मायथाइनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गामि गामि साइकेल सालायनाय हाबाफारिखौ लाबोदों। दा बेजोंबो जाजोबनाय नङा, जोङो फरायसालिखौ हाबथाराबा होननानैनो 2006 मायथाइयाव माने फरायसालि बेसेन नाङै मावबादा हिसाबै गरम बोथोराव लादोंमोन। दा जोङो सोलोंथाइयानो गुदि हिसाबै लादों आरो जोङो हाबा हारिमुखौबो फैगोन बोसोरफ्राव लानो हागोन नामा बेखौबो जों नोजोर होदों। हाबा हारिमुआ ओरै जाहैबाय माने सेन, जेखाइ, माबा माबि हेबनाय, बेफोरखौ जों लानो हागोन नामा बेखौ जों सिन्था खालामदों। माने जोंनि बर'फोरा बा गामियाव रायजो जानाय सोरबा सोलोंथाइ गैयै, सोरबा सोलोंथाइ गोनां, ओरैनो गोग्लैसोना थायो नालाय, बेफोरखौबो जों हाबा हारिमु हिसाबै जोङो जेखाइ खबाइ हेबनानै बा बायदिसिना माने आगजु बानायनाय, बेफोरखौ लायोब्ला जोंनि गामियारि ओनसोलाव संसार जानाय फरायसाफोरनि गारजेनफोरा रांखान्थि लेभेलाव एसे सहाय होनो हागोन नामा बेखौ जोङो सानदों। जों जागायनाय समाव एसे सावरायलायनाय जादोंमोन, हागोन नामा बेखौ जोङो फैगोन बोसोरफ्राव नाजानाय। दा बाथ्राया बेनो जाहैबाय बड'फा मिसन सास्टेनेबल चेन्ज माने बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि, बेयो जोंनि एबसुनि मेइन आयदा आरो बे आयदा हिसाबै बेयावनो हाबा हारिमुबो हाबलांबाय, समाज दानायबो हाबलांबाय, सोलोंथाइखौ गोग्गो हिसाबै लाहोनाय, नै बेफोरखौ जोङो गामि गामि बा न'खर न'खर हायाब्लाबो जों गामि गामि साइकेल सालायनाय रेलिखौ लानो हागोन नामा बेखौ जोङो नोजोर होदों। दा आं बेखौसो बुंदों, जों दिनै गुदि फरायसालियाव फरायसाफोरा मोजां नङाब्ला गोजौ सोलोंथाइ लानायाव बिराद उसुबिदा फैयो। बेनि थाखायनो जोङो फैनाय समाव फरायसाफोरखौ एसे रायलायलांदोंमोन आंखौ दाजाबनाय सानजाब फरायनाय नङा होमबा, से नै थाम बेफोरखौ मोजां हादोंना हायाखै जोंहा फोरोंगिरि फंबायाबो मिथिसिगौ आरो बेवहाय जोंनि गार्जेनफ्रा दिनै कनसियास सांग्रांथि जानायखौ आं नुदों आरो सांग्रांथि जायाब्ला गथ'फोरखौ हगारसारलाबायोब्ला जानाय नङा। गुदि सोलोंथाइ फरायसालिनिफ्रायनो गथ'फोरखौ दिनै गार्जेनफ्रा बिराद आबदाल लानो गोनां, जोथोन लानो गोनां बायद'था जादों। मानो गथ'फोरखौ नोङो फरायसालियाव थिनहरो, फोरोंगिरिया फोरोङो, जेरै हमना ला फरायसालियाव फोरोंनानै गथ'फ्रा जे रोंबाय न'आव थांफिननानै फरायनायावथ' बारा हुदा गैखाया नालाय, गार्जेनफ्रा बेयाव हेफाजाब होनांगौ आरो थाफानानै गथ'फोरखौ माने फरायहोनांगौ। जोंना खायसे गार्जेनफ्रा ओरै माने मबाइलजों बेस्थ' थानो नागिरो, मबाइल नायनानै गथ'फोरखौ बारा आबदाल लानो नागिराबो जादों आरो गथ'फोरखौ माने मबाइलखौसो बाहायहोनानै माने गथ'फोरखौ माने बेस्थ' खालामदों। बेखौ माने सांग्रां जायोब्ला मोजां सानदों आं गार्जेनफोरा। दा गुन गोनां सोलोंथाइया ओरैनो फैया, जोङो गोसो होनानै गथ'फोरजों जेब्लायबो सहाय होलायनांगौ, खामानि दामानिफ्राव बारा थिसनलाबायनांगौ, फरायनायफ्राव हायो हाया बिमा बिफायाबो जोङो एसेला हाखायो, दाजाबनाय बुजाबनाय नङा होमबा, बा हांखो जखायनाय बा नोङो ओरै बाथ्रा फांथे फांला माबाफोर दंलाजोबो नालाय, जेरैहाय गुबुन मिडियामाव जोंनि बर' फरायसाफ्रा बिमा बिफाफ्राथ' गुबुन मिडियामाव हाखाया नालाय, दा नोङो हमना ला आं बुंसे बाथ्रा जाबा जानाय बिसोर रोङा, बेफोरखौथ' बर' बिमाफ्रा रोंगोन गार्जेनफ्रा नङा होमबा, गथ'फ्राबो मिथियो। दा
दा जेनेबा जोआथोन जोलाथोन नङा होमबा हौवा मानसिनि उल्था जोआथोना मा जागोन हिनजाव मानसि नै बेफोरखौ जोंहा गार्जेनफ्राबो बुंनो हायो जुदि इंलिसनि जेन्डार चेन्ज होनबाथ' हाला आथोन सोलाय चेन्ज दा जेन्डार बेखौ दा बर' बिमा बिफाथ' मिथिला इंराजि मिडियामनि फरायसाफ्रा जेरै फरायबाय फोरोंगिरियाथ' फोरोंहरो नाथाय न'आव फैनानै दाना बिमा बिफाखौ फोरोंनो रोंला चेन्ज दा जेन्डार होनबा मा जेन्डार बेलाय जासिगोन नङा होमबा नैफ्राव जोंना बिमा बिफाफ्राबो माने किसु बाथ्राखौ मिथिखाजोबो आरो जोङो फोरोंनो हायो गुबुन गुबुन मिडियामनि बाजों जा खस्थ' बिदि जाहैयो दा जेसेबां बुंनांगौ एसेबां बांनो बाथ्राफ्रा आं दिनैनि बे समाव बेखौ फरायसाफोरनि गार्जेनफोरखौसो रिकुवेस्ट खालामदों आरो माने खस्थ' गाबदों जाहाथे गथ'फोरनि जोथोन लानायाव अरायबो बाहागो लायो दिनैनि फरायसायानो गाबोननि नोगोराव बे बाथ्राखौ बुजिनांगौ दिनै गामियाव थानाय रायजो जानाय गार्जेनफोरा गोबां दुखु जारलाजों सहायनांबाय साख्रि बाख्रिनि खेत्रआवबो जों नुबोआखिसै फरायनोबो सुबिदा मोनखायाखै गोबां संग्राम जालांदों नङा होमबा गोबां संग्रामनि गेजेरजों बर'आ आलाय सिलाय जालांदों बुंनो थाङोब्ला जोङो बिएलटिनि आन्दलन एनडिपिनि आन्दलन एबसुनि आन्दलन बिराद मोगा मोगि जाबोनांदों बे समाव जोंनि गामियाव रायजो जानाय रायजो राजाफ्रा फरायनायाव सुबिदा मोनखाबाय ओंखायनो दा दिनै सान्ति सुक्ति जेरै बिटिआर गोरोबथाजों लोगोसे जोंनि कचारि काउन्सिल मोनबाय दा जोङो एसेबां पुलिस मिलिटारि बा सोरजोंबा जोङो गिनो गोनां बायद'बा गिनो गोनां गैलिया ओंखायनो जोङो दिनैनि गथ'फोरखौ जोंहा गार्जेनफ्रा आबदाल लानाया जोबोद गोनांथिथारसै जायनि जाहोनाव जोङो सोलोंथाइ लाबोनो हायाखिसै नङा होमबा बेखौ जों बयबो मिथिखालायो ओंखायनो दिनैनि बे समाव फरायसाफोरखौ जोथोन लानाया जोंनि बयनिबो बिबानसै बेवहाय जोङो माहारि आफाद हिसाबै गोबां माहारि आफादफोर दङ जेरै राजखान्थियारि माहारि आफाद दङ नङा होमबा एबसुआथ' एबसु बर'नि सिनस्रि जेरै हमना ला आबोद थाबाय ओरै इउपिपिआव थाबाय जोंहा ओमफ्राय आरो साइन्सआव थाबाय नै बेफोरो बैसोरबो जुदि दिनै गामि गामि हाबनानै जोथोन लानाया मोजां जासिगोन होननानै सानदों आरो खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मावनांगौ हाबाया बेनो होननानै जोङो दिनैसिम मावबोबाय थानाय जादों आरो दा जियानो जादोंला दिनै क्लजिं सेरेमनि हिसाबै बेवहाय बाहागो लाफैनाय गामिनि रायजो राजा लोगोसे एसएमसि कमिटिनि मानगोनां आफादगिरि लोगोसे सिभिल दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'रानि मानगोनां गाहाय नेहाथारि सोलोंथाइ नेहाथारि लोगोसे इउनिटनि आफादगिरि आरो नेहाथारि लोगोसे बे गामिनिनो आफादगिरि आरो बेसेन नाङै मावबादा फोरोंनायाव फोरोंगिरि महरै फोरोंबाय थानाय मानगोनां फोरोंगिरि लोगोसे अनजालु फरायसाफोर आरो लोगोसे बे गामिनि गुनि गियानि रायजो राजा दिनैनि बे क्लजिं सेरेमनियाव बयबो बाहागो लाफैनो थाखाय आं बा सिभिल दुलाराय बर' फरायसाफोरनि जानानै बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ फोजोबनाय गोजोन
Simen Jokora
oleh yang dimaksud ini kami जानानै para program nasional
जोंनि लाइमोन बिथांमोना दख'ना गाननानै थांनानै सोलोंथाइनि आबाद हिसाबै बेरायनानै थानो मोनदों गावनि गाननाय थानो मोनदों मोनसे समावहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' जाथिनि गेजेराव जोङो बेबायदि थासारिखौबो जों मोनाखैमोन जाय समावहाय जोंहा सोलोंथाइ गैयामोन जाय समावहाय जोंहा हारिनि गाननाय राजनितिखौ मोनाखैमोन जाय समावहाय जोङो थांना थानो माखासे गुबुन हारिजोंसो सिगां जादोंमोन बेफोरबायदि थांखिया नोजोरफोरखौ बै समावहाय मोनलांदोंमोन आरो बै समाव जोंनि गोबांथार जोंनि माखासे गेदेमा बिथांमोना जोंनि जाय बिथांमोना आबौ आबैमोना जाय जोंनि बिमा बिफाफ्रा जों मोनदों दा जोङो गुबुन हारियाव गुबुन जायगायाव थाङोब्ला जोङो गावनि गाननाय जोमनायजों गानना थांनो हायो गावनि न'आव जों गावनि गाननाय जोमनायजों थानो हायो बबेबा मोनसे माल माथा लायनो थाङोब्ला जों गावनि आंगोनि दख'नायानो जा गामसायानो जा आर'नायानो जा बायदिखौ लानानै जों बबेबा मोनसे गलाफोर थाङोबा माखासे माल माथाफोरखौ मोनबोयो बबेबा मोनसे हटेलाव थाङोबा जोंनि जानायखौ सुवा साननानै माने खायसे बुस्थुआव नायनाय बा जायगाखौ बेफोरबायदि बिथिंजों जों बर' हारिफ्रा मा होनो सोलिबोनांगौ जादोंमोन दा बैफोरबायदि बिथिंखौ जोङो जुदि गैया खालामोब्ला जों आथिखालावहाय जोंनि गासिबो राजनिति मोनबाय मोनसे समाव जोङो पिएचडि मोनबाय डिसि मोनबाय दिनैहाय पिएचडि मोनबाय जाय बिटिआरनि गेजेरजों जोङो आउट अफ बिटिआर हिसाबै जोङो गावनि बर' हारिखौ मोनसे बर' बिथिङाव जोङो रायजो जालांनो बा गावखौ दैदेननो थाखाय जों मोनसे पिएचडि मोनबाय बेफोर बिथिंखौ जों मोनबाय जोङो माखासे खामानि दामानि मावनायफोरखौ जों नुयोबा नुयो माखासे जोंनि प्रिन्सिपालफोरखौ जों नुगोन जोङो गुबुन हारिनि जोंनि माखासे माबाफोरखौ नायोब्ला नुगोन जों गुबुन हारिनि बेफोर बिथिंफोरखौ नायोब्ला जों जोंनि हारिनि जोंनि बिमा बिफायानो जोंनि आइ आफाफ्रानो जेसेबां गावनि जिउखौ बावसोमनानै गावनि जिउखौ बावसोमनानै जुदि जों मोनसे हारि मोनोब्ला जोङो मोनसे जुदि स्टेटखौ जोङो मोनसे माबाखौ जोङो मोनसे थुनलाइखौ मोनदोंब्ला बे थुनलाइखौ मोनफुंनो थाखाय जोङो जोंनि हारिनि सुबुंफोरानो जोंनि बिमा बिफाया फंबाय बिनानावमोनानो बिथांमोनानो बैफोर बिथिंफोरखौ जोङो हमथानानै मावनो हानाय जुदि जोङो माखासे बुस्थु मावनांगौ बांसिनानो जुदि गुबुन हारि जायोब्ला गुबुन सुबुंनि जायोब्ला जोंनि हारिनि सुबुंफोरखौ बिथांमोना बुंनो हाया जोंनि माखासे बिमा बिफानि दानाय लुनायखौ गारनानै समाव थानाय बै बिथिंफोरखौ जों मोननाय दा जोंनि बेफोरखौ जोङो खामानि मावनानै लानानै हाइस्कुलावहाय जोङो बेफोरबायदि लाबोबाय दा जोङो बर' माहारिखौ थुलुंगानि राहा मानो होननानै होनोब्ला जोङो बिनि सोलोंथाइ बिथिंखौ नाम्बार वान हिसाबै जों सोलोंथाइजों लोगोसे जों राजखान्थिखौ जों लानानै जोंनि खौसेथि Iya.